muluk sengsara, ayoy muluk sengsara, ayoy bina, konsoli maina, tese benar, tese benar, demi online.
Itu pun handal ni, kalau begini, lain bukan na? Itu pun handal. Ini di sana. Ini kawai sih nusuk orang berong. Dia lagi ekstrim. Lain bukan ni. जोंनिया जाहोनाबो दुइस' नायबाय दं बैसागोनि गोदान बोसोरनि 1 तारिखआव नैबे आफा बोराइ बाथौनाव बयबो रायजा बेवहाय फैनानै बोर बिफुंफैबाय आरोना बेनिनो लाइभआव फैबाय आं नोंथांमोननि सिगाङाव नोंथांमोनाबो नायलांदो नोंथांमोना नायलांबाय थाबानो जाबाय आर'ज गाबनायखौ जोंना आर'ज हान्जायाबो एसे गोदानसो नालाय जागोन ना जास्लाबा जानायाथ' जाखायो जेनेबा एसे एनै गोरोन्थि जालांनो हागौ आरो अब्लाबो बुहुत नाजादों Oh
Jebak na. Kora jebak. Ini harus sabeknya untuk terlebar. Nonton dan di sesong live kini ini terkait. Dah sabai kota